फरायबाय आरो नोंथां हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअफोरखौ बरायबाय आसा खालामो नोंथाङा गासिबो मोजाङै दङ एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल लोगोफोर दिनैहाय जोंनि गुरुदामावहाय जिकेबि एकाडेमियावहाय डक्टर आलफ्रेड बसुमतारी बिथाङा फैगासिनो दङ ओमफ्राय दा जों बेखौनो नेदों आरो ओमफ्राय दा खोनानो मोनदों बरसिजरा डाइरेक्टआव फैगासिनो ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायनोसै बा मा जायो भिडिअआ नायलांबाय थाबानो जाबाय स' लेट्स गो जिखुनु नै सफैबाय बिथांमोन फैदों बिथाङा लाबोफादों हाय होनहरदो दे हाय फरायबाय आरो नोंथां फरायबाय गोजोननाय मोनबाय प्रिन्सिपाल सार बियो प्रिन्सिपाल सार बियो प्रिन्सिपाल ना मा क्लाससिम दं दा नार्सारिनिफ्राय टेनसिम ना जोबोद मोजां हाबदो सेंग्रानि नुथारो ना सेंग्रा नुथारो होनदां रिटायार जालायलायबाबो गिदिंनायाथ' गामि गिदिङो आंना मेन माबायानो एमानो बेनोमोन जेब्ला गोदोनिफ्रायनो खोनायोमोन फटबट जरा माने बिराद बेकवार्ड ना बेकवार्ड एलेखा माने लामा थामा गैया जेनेबा जंगल बारि बेफोरबायदि हाग्रा बारि नंगौमोन औ ओमफ्राय माने आं बिराद एक्साइटेडमोन आरो सिगांनिफ्रायनो फैनो होननानै नाथाय माने माखासे दैदेनग्राखौ मोनाखै जेब्ला फै होननानैल'थ' जायाना नोङो सोरबा सासेथ' दायित्थ' लानांगोन बे माने टुरिस्ट एरियाथ' नङा नों टुरिस्ट एरियाफोरावथ' फैबाय बेरायबाय थांबाय सिन्था गैया जेनेबा नों गामि खौसेथि गैलाया नालाय फैनो हाया आरो जानला मोनला गामि बेरायनो सोरबा नङा सोरबा सासे दायित्थ' लानांगोन आरो आंना जोनोम जायगाया गोथैबारि होनो Timariखौ आरो मा रिलेटिभ दं नालाय वेलकाम इसोरना औ मानिबाथ' नङा मोजां औ बासियाखै बे नङाखि नों फैनाय लोगो सुवा जायो बिदिथ' नङाना नोङो बे माने इसोरानो नङा बे नालाय होमबा नों बे इसोरानो नङा नों गिजबायोसोबा इसोरा बयनिफ्राय देरसिन ना होमबा नों फै ना बजबना लानांगौ ना दा बेनिफ्राय आं बिराद प्रसाद खालामो दा अफ केमेरा अन केमेरा आं माने बेरायनानै नुबाय नेपालावबो जोंहा बर'फोर दं दाबो बिदिनो नेपालाव बै सुवासुतिया हटेलाव थांनानै माबानानै जानो लाबोगासिनो हाय फंबाय ओमफ्राय बिदेशआवथ' मावफैजोबनाय दं जेनेबा लण्डन आमेरिका अस्ट्रेलिया जार्मानि नैबो बे होनब्ला नैबो दोननो गोदो 40 बोसोर 50 बोसोर सिगांनिफ्राय गान्दौला लेन्डिं मा होनो आदाया मन्दिराव नागिरदों नोंथांमोनहाथ' बयबो मिन्थिखागौ
गुरुदेव कालीचरण स' लोगोफोर आदा आलफ्रेडनि जेनाखि इन्टारभिउ लानाय भिडिअ बेखौहाय आङो एक्सट्रायै भिडिअ होगोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं बे ब्लगनि सेकेन्ड पार्टआवहाय होगोन आरो इन्टारभिउ लानायखौहाय स' गुरुदेबनि सोमोन्दैयै थ' नायलांबाय थादो आङो दा दंफैयो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि धामावहाय गुरुधामावहाय दा नोंथांमोनहा मिथिखायो गोबाङा मिथियो आरो गोबाङा आदाखौहाय आंनि चेनेलावहाय गुरुदामा लाबाय खुलुमबाय दा आदाया बे जोंनि गुरुदामाव फैनानै माबायदि मोनखो अननानै अडियेन्सखौ जोबोद मोजां मोनदों दिनै गुरुदेबनि सोमोन्दै जा माने नंगौ इनफरमेसन बेखौ मिथिनो हाबाय माने मा खामानि मावलाङा बर' हारिनि थाखाय बर' हारिनि माने गिबि बेयो माने समाज सिबियारि मारैहाय बर' हारिया जौगालांगोन मारैहाय बर' हारिया माने बुहुमाव बयजोंबो मिन्थिसारनो हागोन मारैहाय डेभेलप जालांगोन बेफोरनि सोमोन्दै माने मा खालामबा माने डेभेलप जालांगोन बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद कन्ट्रिबिउसन खालामदों दा बेफोर खोथाखौ मिन्थिनो हानानै गोजोननाय मोनदों आरो गोबांथार मानसिफ्रा फैनानै लोगो हमफैदों बेनि थाखायबो जोबोद गोजोननाय मोनदों जिखुनु आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदानिसिम साबायखर जासिबाय औ गोजोनथोंसै दे थेंक इउ